बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ दिनैनि मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंलु बिलाइया लिक जानायनि सन्देह। दिनै मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि आनजादा सोलिबाय थानायनि 15 मिनिटनि उनावनो बयनिबो मबाइलाव सोंलु बिलाइया भाइराल जादों। धुबुरीनि पागलहाट आनजाद मिरुनिफ्राय सोंलु बिलाइया लिक जानायनि सन्देह। बयनिबो मबाइलाव शेयार जानाय बे सोंलु बिलाइखौ दिनैनि जालांनाय मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि बे भाइराल जानाय सोंलु बिलाइनि सायाव दासिमबो सोलोंथाइ मन्थ्रि एबा सेबाया जेबो बुंथ'वाखै। फैगौ 29 मार्च खालार खालि क'क्राझार बड'फा नोगोरनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जानो गोनां बिटिसिनि रां बावजा जथुम्माखौ माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय फावसायनानै फैगौ 4 एप्रिल खालारनि फुंनि 10 रिंगानिफ्राय लानाय जाबाय होनना गांसे मिथिसार बिलाइनि गेजेरजों फोसावो। 3 दाननि गेजेराव आसाम पुलिसनि हेंथायै गासै 44 केस रेजिस्टार जादों। जानुवारिनिफ्राय 23 मार्चनि गेजेराव गासै 44 केस रेजिस्टार जादों आसाम पुलिसनि हेंथायै। बे 44 केसफोरनि गेजेराव 12 केसफोरखौ बिबानगिरिफोरा बोखांफिनो आरो आद्रा थानाय 32 केसफोरनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो। बुंथिनो गोनांदि 2021 मायथाइयाव गासै 243 केसफोरखौ आसाम पुलिसनि हेंथायै रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बिनिनो 111 केसफोरखौ बोखांफिननाय जायो आरो आद्रा थानाय 130 केसफोरा दासिमबो दिन्दां जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। पेट्रल डिजेलनि बेसेना फिन बांदों। बे सप्तानि गेजेरावनो पेट्रल डिजेलनि बेसेनखौ खेबथाम बारायदों। पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायाव सरासनस्रा सुबुंफोरा खाफाल हमनो गोनां जादों। पेट्रलनि बेसेना गुवाहाटीआव मैया 24 मार्चआव बारायनानै 96 रां 34 फैसासिम सहैदोंमोन, नाथाय दिनै फिन बारायनायाव 97 रां 23 फैसासिम सहैबाय। लोगोसे डिजेलनि बेसेना गुवाहाटीआव मैया 24 मार्चआव 82 रां 67 फैसासिम सहैदोंमोन, नाथाय दिनै फिन बारायनायाव 83 रां 36 फैसासिम सहैबाय। बिटिआर गोरोबथानि हेंथायै बिजिरसालियाव PIL होनायनि सायाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि बिबुंथि। जाय बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ केस होदों, बे केसआ बिटिसि गोरोबथायावसो नांगोन। बिटिआर गोरोबथाया बिटिसिखौ बिथा खालामनानैसो जादों। जाय बिथांमोना बिटिआर गोरोबथानि हेंथायै केस होदों, बिसोरो हारिनि हेंथा मावदों। जाय बिथांमोना केस होदों, बिथांमोना NDP एबसुनि 3थि खोलोबनि सोमावसारनायाव ओंखारामोन। बारग' NDPनि सोद्रोमाफोर आरो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौआ बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंसो जागोन। नाथाय बे गोरोबथाखौनो माखासेया केस होयोब्ला बे जाफुंनाय नङा एबा जाफुंनायनि गोजानाव होनना मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंथियो। दिनै अल बिटिआर LP UP टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ बिटिआरआव LP UPनि लांदां जानानै थानाय मासियाव थिसननायनि फोसावथायखौ थाबैनो होनांगौनि दाबियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट लांगोनायाव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम 2 घन्टा धरनानि हाबाफारि लायो। बिटिआरआव टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा बिटिआरआव जुनिया टेट खुंनायनि सिगां जोंनो रिक्रुटमेन्ट नांगौ बायदि स्ल'गेनजों ओनसोलखौ गोमखांहोयो। सरकारा बेबायदि धरना होनानै दाबि खालामनायखौ गनायना लायाब्ला बिनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होनना बिथांमोना गोख्रों रावजों फोरमायथियो। बुंथिनो गोनांदि टेटआव उथ्रिनो हादोंब्लाबो गोबां बिजाथिफोरा दासिमबो फरायसालिफोराव थिसनजायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।